रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जरहाटनि रौनिया एयारबेस बिरखंनि जाब्रबथायाव सानै पाइलटजों लोगोसे 7 सुबुंनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला जरहाटआव एयारफोर्सनि बिरगा दिङानि जाब्रबथाया गासै ओनसोलावनो दुखुनि थासारि लाबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला लेन्डिं खालामनायनि माखासे उनावनो बेफ्रुदोंमोन एयारफोर्सनि AN-32 मुंनि बिरखंआ। जाब्रबथाय जानाय जायगा, खहा जानाय एबा बिरखंआव थानाय पाइलटफोरनि सोमोन्दै जेबो मावख'आरि फोरमायथि फोसावनाय जायाखैब्लाबो दासिम बिरखंनि 7 पाइलटआ थैनायनि खौरां मोननाय जादों। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला थैनाय सुबुंफोरखौ स्क्वाड्रन लिडार प्रशांत सिंह, फ्लाइट लेफ्टिनेन्ट शुभम कुमार, सार्जेन्ट जितेंद्र सिंह, अग्निवीर केमाराम कुमावत आरो अग्निवीर दानिश आलम होनना सिनायथि मोननाय जादों। शिलं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै मैया आसाम हाउसआव गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जायो। गोजाम आफादखौ सिफायो आगुनि आफादगिरि सनालि बसुमतारी बिथाङा। लोगोसे गोदानै आफादगिरि महरै आकाश बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै देरहासार रामसियारि बिथांमोनखौ सायख'नाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिबुंथि लाखियो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिस्वजित नार्जारी बिथाङा। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लानानै बिबुंथि लाखिबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो थुनलाइयारि नेहाथारि सानसुमा बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो कामरुप मेट्रपलिटान जिल्लानि गाहाय नेहाथारि मुनमुन बर', शिलं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि बोसोनगिरि पबित्र मुसाहारि, बोसोनगिरि बनिसा रामसियारि बिथांमोना बाहागो लाफायो। आसामनि नुसुंसे रायजो अरुणाचल प्रदेशआव गिख्रंथाव गारिनि जाब्रबथायजों आसामनि थागिबि सुबुंफोरनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला अरुणाचलनि सेपा ओनसोलाव गिख्रंथाव बोलेर' गारिनि जाब्रबथाय जादों। जाय बोलेर' गारिया हाजोनि लामानिफ्राय गाहायाव गोग्लैनायनि जाहोनाव गिख्रंथाव जाब्रबथाया नुजायो। 7 आसामनि सुबुङा थैयो। जिउ गोमानाय सुबुंफोरा आसामनि सा लखिमपुर जिल्लानि बरलुबा गामिनि बुलबुल हुसेन, आब्दुल हुसेन, नूर हुसेन, आनजाद आली आरो साइदुल आली होनना सिनायथि मोननाय जादों। इन्डियान आर्मियाव 29 बोसोर हादोरनि थाखाय गावखौ बावसोमनायनि उनावबो मेंनो रोङाखै रमन चन्द्र ब्रह्मआ। मख'जाथावदि बाक्सा जिल्ला बागानपारा जोंमापुरी गामिनि थागिबि सासे आजिरा मोननाय आर्मि पाइकि रमन चन्द्र ब्रह्म बिथाङा 29 बोसोर हादोरनि थाखाय गावखौ बावसोमनानै खामानि मावबोनायनि उनावबो ओरैनो थायालासेनो खुसेर बिदैनि फालांगि खालामदों। जाय समाव आथिखालनि लाइमोन सुबुंफ्रा जिउ दानो थाखाय सोरखारि साख्रिनि फारसे गोसो होयो, बे समावनो इन्डियान आर्मिनिफ्राय आजिरा मोननाय रमन चन्द्र ब्रह्म बिथाङा खुसेर बिदै फाननानै फालांगि खालामनाया थारैनो मोनसे ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय थुलुंगाखांथाव आरो जायखिजाया खामानियानो दि उन्दै गेदेर थाया बेनि रोखा फोरमान खालामदों रमन चन्द्र ब्रह्म बिथाङा। जोंनि मुंख्लंफोरा जोंनि माहारियारि बार्डनि थुलुंगा, बिथांमोनखौ जों अरायबो जांख्रिथायारि गोसोजों मान होनानै लाखिनांगोन बाथ्राखौ बुंदों खोरोमदाव औवारी बिथाङा। 39थि मुंख्लं सान फालिनाय आरो मुंख्लं सुजित नार्जारी पार्क बेखेवनाय हाबाफारिखौ थांनाय 12 जुन खालि खोला क'क्राझार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो 39थि मुंख्लं सुजित नार्जारी फालिथाय आफादनि बानजायनायाव क'क्राझारनि मक्रापारा मुंख्लं सुजित नार्जारी पार्कआव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय जालाङो। जारिमिनारि बे हाबाफारियाव गाहाय दरखंखौ MCLA मानिनां दनेश्वर गयारी बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। फुंबिलिनि हाबाफारि बादियै दुलाराय बर' फरायसा आफादनि आर'जखौ रोजाबखांनायनि उनाव गोथार फिरफिलाखौ बिरहोनानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। मुंख्लं सुजित नार्जारीनि मुसुखाखौ बेखेवना होयो BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारी बिथाङा। हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोन, क'क्राझार जिल्ला एबसुनि बिबानगिरि, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि, BTCनि MCLA आरो EM बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। जों मिथिगौ गोबां जायगायावनो इसिङारि फालांगिरिफोरखौ हमनानै पुलिस बिफाना गावसोरनि आवथायाव लादों
आसामनि दाब दाब जायगाफोरावबो बेफोरबादि फालांगिरि खालामगिरिफोरखौ गोबां खेब हमबोबाय थादों। बेबादिनो दिल्ली पुलिसा पहाड़गंजनि कुतुब र'डआव थानाय मोनसे बिल्डिंनिफ्राय सोलिनाय मोनसे अजद गोनां रेकेटखौ हमनो हायो। बृहस्पतिबारनि बेलासियाव सिग्रोमनाय समाव 4 आइजोफोरखौ एरेस्ट खालामो। पुलिस बिबानगिरिफोरा रेकेट सालायनायनि दायाव सासे सुबुंखौ खायो आरो जायगा बिगोमानि हेंथायै आलादा आयेनारि राहा लायो। बेनि गेजेरजोंनो 4 आइजोखौ एरेस्ट खालामो। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 11 जुन खालि सासे सिक्रेट खौरां होग्रा नबकुरिमा पुलिस थानानि स्टेशन हाउस अफिसारखौ लोगो हमनानै मोनसे जायगानि बिल्डिंनिफ्राय फालांगि खालामगासिनो दं होननानै खौरां होनायनि उनाव बे अपारेशनखौ जागायनाय जादोंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां।
बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।